Pano ati kan no rokai ba kini yang area than nangla jiba ha mano buti kokla da kongo oh yang nono sakapla mia bo mia pa yang ngai chiri no ta tam china tong la ha ni jina el khata mati tong ba hai de o buji ga de tam area wa complaint khlayo जों कासिया आंखौ खालि जोंनो शर्ट फिल्म आगि बिन चैनल तो बिन चैनल तो लागान पपुलार का गे जों शर्ट फिल्म थामनि गे मिया बहिनो गे जों खाइलांनि एटा खाइलांनि गे तिनि गुति पाइ गुगार पाइ और पाइ गे जों दाखा जों ता जों ता समी देब्रो अफिसियेल नो ना फुलगोना Gesa je umbani gotana angkai mane ko thangnai 7 tarik jun niwo जों लामा गानावा जागा जों सफलिम तिसालाय दङ गे जोंहा जागा को तिसामानि सिनि पाचितो निं दखा सारिंनि 4:30 टाइमाव बाहाय इनके बर' पुइलाखा कथां फायग्राव इनके बर' फायनाय बाइक एबा थागै बर' सिनि बेसकाम कथा फायका इनके जे बाइक नखनाय उखलनि बो इनके डाइरेक्ट न बलंनि से बलाथा सगंना गराव इनके लाथा सगंना परेखनो आंबो किसा बखाव किरिमा हायनि थाखा आर केसा नुरिमा बा इनके बर' बो थागैना संगा नरक अर ताम खायलाय नरक चिनि एलाका ताका नि बर' पुइलाखा कक सागराव इनके चिनि यांगoi को चिन दलि को यांगलस करि बसाका इनके ननाति को इनके बा नरक चिनां थाइदिबा अकब बसागाता इनका ति कक साइट मांग बबायना आंबाय फायका गानाव इनका पुरा बुरा कक संमानि यागल आंबनो सागाता दु नों किजा बुजिगादि जों जे अजागा खायतमानि नों जे वान जुमानि अबा हायकुनु या जों जा सरबिन जिति साइट दङ सागाता बनो इनका से कक सामान बिसिंगो बो सिनि कोनो खनाना बो बनाया बो डाइरेक्ट न जोंनो आनो माने बुनानि कक सासि काटा बुनानि कक सागा दागा खायका पुरा मिकिजा याग माना मा खायका इनके बरानो उगलक तै गडा बायदि सिका फुंनि गडा बायदि आने खेगला सिरा का बकना साबे बुखा बरानो भिडिअ बतंग बो गया बन यागल हंके बर आनि दल माना खायना हायो बन र मितेलां थांगो जे आनो बुइटंनाय बन खाय बर मानासो खाया आबा हायता गानो सासिं परा कथा मिलुइ बुखा बर गाबुन यागलै को बुइरनो खाय बर पयलाव न दं किरुइ खारि होग्रा का बुरि बारे सेप्राक्सि दिनि बर बरा साइरि वातिसि थाङै बरा के सारिका गे बर किजाय खारथां तासा बरोबर दुखमा खाननि आनि दुखमा माखाय को मकल दुखमा का बिसिंगो गाय को आनि बुकुं तै फाटिका बुकुं फाटिजा बिसिंगो कुंथि गुरुखा गैयां बखरक बानि फुलिजाक गडा बेरजां मानि फिकुं परानो बसां कुकजाक प्रासा डाक्टरबो थांगा के डाक्टरो थांमानि बो बर गसि जाकसे परानो जे निनि सा खामे साक जों नायनाय फायनाय जे खर्च नांमारि नायनि बरक साका गाबो हाय गसि बै बर ताबो बरक आनगो फाया ना आनि खबर कुन फान बर नाया बर बिजारबो फाया ता जे साइथाम माने बर ता नगस करिका बर ता खारि थांजा बुमंग साइरमानो बुमंग साइमन सर सागरे बुमंग खरसानि बुमंखाय प्रबा देबरमा ते खरसा बुमंखाय दोमिन देबरमा ते खरसा हंखाय पर्दा देबरमा सर बर के खिटिस बतंग खिटिस माने मो आम नल एरिया तो कैसे न एरिया कैसा पुटे बनाबो हंखाय बेलसरा हंजागता बेलसरा याबो बंगाबो बेलसरा हमजा सिंखर रतन हमजा गेनर ताम साखलायनाय न जे बुनाय रखन जोंनो जेव मा हेके बुखा बर तखा माने कुनु बर जोंनो काहाम हामे साइमनि बर बुया आबा हेके जे भाइ हटार जागा बुफायका आबा हेके बेलेखा नांगो माने दुखु नाका बुखाव तामिके पुइला फार्स्ट टाइम मा हेके बर जे भाइ आनो मा हेके बुफायका गा जागाव आं बुजाबो एसेगा बुइरबो बुजाखम सार गे बुइरनो बर जे खुक सित्रा साका आपन रो दाक साइकना लो पुला प्रो थांब्रो हंगा बर थांमाल संगा उनको नरर ताम खाले संगा संगा शॉर्ट फिल्म खायो संगा ते गाय आबो गाय आनो संगो नंबा जागानि संगा गारि पारानि नि सागा गा कुसको तुलरन कुसको तुलन ता जों गिरमान बागे हाय पाइखा गिरसुगा प्रो बखा बखो सा करे गिरमानि हंगा जों खारा गय थाका हंगा लामे किनारो कासि नक दंगो हंगा जों नगो हापका गा नगो हाप माने अनक नि ब्रेमा सासाव नरक दा शॉर्ट फिल्म खाने र जों गाय इन साव आबो रंग ते हिंसे सालाय दंगले अबरो शॉर्ट फिल्म खाया मोर आस्ता फिलिक्स दे निसे सालाय दंगले हिं सावा तो हने सालाय दं ता बर
저거 너 땀나 다 봉ning 거 너 가스 파싱 데 타나이나 땀나 जोंथ' सार जों बन केस बना थाया जों ताबुक जे सिनि जुजांमानि जेंमानि जों आबुनि जों ताबुक दाबि मा सानो के बर' जुजाबो गसिया हंगा जों केस बना थाया बराबो गसिया हंगा जों आबोल' जे खालायमानि जों खालायलायनाबो हासि ओके बर'नो टाक्स गाहाम सानाबो सार बर' नगबो करे हिंके बर' अम्बो गसिया जे जोंनि बु लोंखा अम्बो भाई बर' जतनि पसकां बर' सामा करे गाउन बागे जों ता बर'नो आबसनो सावता 사는데 버럭 승제프로 많아 가요. 이거 진돌너 앞으로 버럭 가요. 승너 많아 가요. 많아 가요. 벌레 버럭 승번호 원래 승작티 한 버럭 무슨 뭐 아바 이때 한번 승작티 세 번너. 보라 진 무슨 뭐 보라 먹을 막할 푸들이 부가 버럭 진돌너. 그 보라 그래 이거 수도가 똥 이거 따반 트이나 작은 똥도 튀는 대로 수도가. 감지로 기증 bono bui paye ang mana khakelang mane ola bono muri kar hori bono latha bete sa bu ongko bo sorbo 많아 가인 타마스 승도 떠나서 부티 고라 하던 게 있었노. ano je jaga boi khikla tonika a jaga ni bonot lang thaga rom boi a puru desha banori phiri bui a je proba de borma latha be phiru ma lata tejak abun abu asuk je las ke bujama abu sar sen video khaimani ata mi ke ko bo video khaimani bono phonda se bui khaga bini ba kem 진이 아재 거 홀딩 런저토너 이스텐 런저토 스바시가 사버. sebesiga boro जों जे पुरु भिडिअ फुटेज फुनुमे सिगां बर' ताम कक्सा साइजमान जों दं केमेरा ब रमया सोब सोबाय कक्सावदो गे जे पुरु आं भिडिअ फुनुरिका बर' परा चुप बुङै थांखा नोंगौ सेन रमजाक बिनि जागोस रमजाक नुगै तंब्ला सा भिडिअ आतिचा सा गे आबो जुदिनो जों भिडिअ खायनार जाकरि हिंगे जों दाबो अ प्रब्लेम न जों फुनुगै मायाता जों बर' अमहाय खायगा बुखा तखा जों फुनुगै मांगला खामो तबो सिनि टीमनि इको ब अ भिडिअ न जाक नारमानि बेलेखिनि काहामखा जों ब सिनि सामान्य ती चुंबो फुनुबि मा जतन न सिनो जा कुन बुल करे जों या गति साया केबो सिन टीम जतन आनो बुजामा सिबि नायमा तंखा बर' हायनो नरजा सिमा तंखा आंगा बुजागे मा तंखा तिसे सा 땀 बाइक खानो 땀 खोटिं बायमा का सर आनी कैमरा स्टैंड बाइका आनी मोबाइल डिस्प्ले थांगा कि साइको आनो बर' खिकला गयो बाइको डिस्प्ले बाइका मोबाइल डिस्प्ले बाइ थांगा ने आबु बर' न आबु न जों सावता कोइनो रो काबो हाय कुनु डिमान्ड खाय डिमान्ड का सर सिंगाबो मा खायनाय सिंगासो saya खायमा करे जति बुजां मानि तोजां मानि आंगासो ताबो हस्पिटाल आनि मा बाबो जों बसो गरै गरि को चलि दं सर इको मियाबो थांफायका खय हस्पिटाल बर' मिया फायै बं पारान बर' खरसा सापायो दंके नों ताबो डक्टर थाना बगे तियारंदि जों बनर न थामानि फायमानि जत किसु रांलिनाय अकक सापेखा इनके जों लामा अनेक थांगै कल खाय सामाखाय आ बर' तामिसा आं न नाबदि सामा करे नरताम कक फेरि तं बसाबो गाब्रकाय चिनि को चिम पारनान बाबु नान दारान पसला बबाय कक साखाता हाय नों बाव गसि थांजाबा नों ताम कक फेरि साइथां मासे बताम सा बस बिसि जरजों साइथां सावस दंखा आन नग फाइदिं सावा बर' केसा आ सानाय साबा आ साना हिंकाय तामसे कामु बिन बुमो सबि राइदा बरमा ब निचे सानि मकल नुगुइ थांगा ब मकल नुगुइ से ब साबेजान ब कक साका नर बाहाय काटके बुखा बिन मकल से नुगलिया आ कक बचिन थखां साइथाका अक्रा रक दंसिन पारानि बेयाव न बिसकां ब साइथां आबसे थांमानि 5 मिनिट के बिनि कक से नजागिन थाका आ कक करि खाटा बजे साइकलां माने 땀 사과나 무슨 너 니니처래 부정은 어떻게 아 부정나 니니처래다 안체 부정 못해 이거 버럭 나냐니 힘이 참아니 저 doctor खरस वही बन जे हमेशा नाइ रहनी पिला फुरका गसी का बुजंग मत दिनो खाजो गाय आ गसी वे कय doctor फुनु के कय हसा नि दे दि हका पिथि गते दिन खान्यम बक बुन doctor नाइ जंग नांगो हिन साइ रहबा गाबन बगै बरक न उनको साहर मासे फाफाया बरक गे जों तलां समालिया बरक नाइसिम तलां समालिया गे मिया बो नाइसिम मिया बो तलां मालिया मिया खरस तलां सु सालैन थांगा गे को इ तेवसा इ फाइन गे ताक तेवसा तलां ना सनांगो डॉक्टर समाले बोलिया सै फाइनाको सातनांगो बरो ता गा जबान सिमिरि व फाया ता गमिया ब फाया गसि थांबाय आं बरक रि हबानो जे खरसरि हन डॉक्टर थांखि हिनै साइकेल मासे था थांगोया कक्सिन आलादा सों थागा आं बर सामा तं आं खनान कक साबला आतैसि गजे साइकेल गारि लांग सेला मको सखं खाता गाबन ताबो आसे बरक आसे दुखमा गा गाबन बाबे हामसुरु रिथन बिनसरि न बा गे बरकनि आसे खरस बाय मते बे मेरक बा गे बरक एकता मानसर मान थांका गे बरक आम किसा दाबिर मान थुनाखाय बन सानता ओंखाय कागजनो 땀 सानो जों सानायदा मुसो जेरै बरक बुजां मान तै 아본 나요 따뜻한 거. म बुजा क्लाइ म कामिनिबो म म चिम बेल फांहिनो बेल फां ना
रतनपुरनि आन्दारावलाय आन्दार सार मथैदो इको आंगे कामो थांग दङ गां सारि सानजा सबायके न दारा चिकन भाइ सबायो अपना ताम निन्चेराय न बुय बखरक फारिरि थैयो लितन खापो आबासो खोनारि फैयो आंबा अबाक थाखा गो जागा गाय जिला थिगनाबो मायां दंखा आंथिं दंखाता उलखाय सालायग्राना नायनानै तामबं दंखा नै इको बायरक थमनायै इको जेराव डक्टर जतन थांनानै तामबो दिबं दंखा निंगाय थांलेका बाय थाङै बं आरो सका इको दुकानाव सकाता सरक मेन सरक स्कुलनि बिसकांग आरो थां सका ओंखाय आफुखाय बिदिनो बरक सालाय हुरुकाबो कुटुले माने जुलुम नांलाय दङ ओंखाय आनो जे बुनाय रक सावा बनका आं बुहनि साइस मैया बुनाय मात्र आफरो आं खोनाका परबात मिसे बुहनि खोना है ताकसे सार बंनि बुमाखाय डमेन दे ब्रह्मा ओंखाय इगो पद्द de Burma bo bai te ngo kitis botongo gai erpore probat de Burma खरबसुबो बुना इंगे कथाम bok khambu मासा का माना खानाय आ माना खानाय बुनकाय खिटिस नबले